खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो रायजो नाङैनो खौरां बिजोङाव शिबांगी सन'वाल मुंनि सासे लाइमोना नेशनेल फायार सार्भिस कलेजनिफ्राय गिबि इन्जिनियार उथ्रिनो हानाय सासे फेमेल फरायसा होननानै गोबां बे समाव खौरां बिजोङाव गोसारदों आरो बेखौ लानानै फिन जाथाय होदों जोंनिनो बिटिसिनि सिङाव थानाय चिरां जिल्लानि सासे उथ्रिसार जानाय नेशनेल फायार सार्भिस कलेजनिफ्राय उथ्रिसार जानाय सासे चिरां जिल्लानि बेंटल गेटनिफ्राय पद्मा मोसाहारि बुंनाय सासे सुबुङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों थारैनो नंगौ बे समाव नोंथांमोना गोबां खौरां बिजोङाव गोसारनाय नुगासिनो दं दि जे गोबां खौरां बिजोङाव शिबांगी सन'वालानो नर्थ इस्टनिफ्राय गिबि फिमेल नेशनेल फायार सार्भिस कलेजनिफ्राय गिबि इन्जिनियार उथ्रिनो हादों बुंनाया थार नङा। बे समाव नागपुरनिफ्रायसो गिबि शिबांगी सन'वाला नागपुर फायार सार्भिस कलेजनिफ्राय गिबि बिथाङा बै कलेजनिफ्रायसो गिबि फेमेल फायार सार्भिसनि इन्जिनियार उथ्रिनो हादोंमोन होननानै फोरमायदोंमोन होननानै बे समाव अजद दैखांनानै एबा खेंफोरथि होदों जोंनि बिटिसिनि सिङावनो थानाय थांनाय 2023 मायथाइयावनो बे नेशनेल फायार सार्भिस कलेजनिफ्राय इन्जिनियारखौ उथ्रिनो हानाय पद्मा मोसाहारि बिथाङा क्लियारिफिकेसन होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। थारैनो शिबांगी सन'वाल बिथाङा नर्थ इस्टआव गिबि फेमेल नेशनेल फायार सार्भिस कलेजनिफ्राय इन्जिनियाराव उथ्रिसारनो हायाखै। बिनि सिगांनो 2023 मायथाइयावनो जोंनि बर' हारिनि गेजेराव नेशनेल फायार सार्भिस कलेजनिफ्राय इन्जिनियार उथ्रिनो हादोंमोन पद्मा मोसाहारि बिथाङा आरो बिथाङा गुबुन ओनसोलनि एबा गुबुन जायगानि नङा। बे पद्मा मोसाहारि बिथाङा जोंनि बिटिसिनि सिङाव थानाय चिरां जिल्लानि बेंटल गेटनिफ्राय बिथाङा थांनाय 2023 मायथाइयावनो नेशनेल फायार सार्भिस कलेजनिफ्राय इन्जिनियारखौ उथ्रिनो हादोंमोन आरो शिबांगी सन'वालनि सिगां गोबां फेमेलनिफ्राय नेशनेल फायार सार्भिस कलेजनिफ्राय गोबां इन्जिनियार उथ्रिसारनो हाबाय होननानैबो बे समाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय जा बेंटल गेटनि पद्मा मोसाहारि बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखा फोरमायथिना होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। मानो होनना बुङोब्ला शिबांगी सन'वालनि जा खौरां बे खौरांखौ खौरां बिजोङावल' फोसावाखै गोबां रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा रायजोनि मन्त्रि अशोक सिंघालजों लोगोसे गोबां राजखान्थिनि दैदेनगिरि आरो गोबां मन्त्रि एमएलएफ्राबो शिबांगी सन'वालानो नर्थ इस्टनिफ्राय गिबि नेशनेल फायार सार्भिस कलेजनिफ्राय इन्जिनियार उथ्रिनो हादों होननानै फोसावदोंमोन नाथाय बियो गोरोन्थि एबा नंखाय बेखौ रोखा खालामनानै होबाय पद्मा मोसाहारि बिथाङा। आङो चिरां जिल्लानिफ्राय आं 2023 आव फायर टेक्न'लजि एन्ड सेफ्टि इन्जिनियारिं ग्रेजुवेसन खालामदोंमोन इन्स्टिट्युट अफ इन्जिनियारिं साइन्स इन्दर मध्य प्रदेशनिफ्राय। बिनि उनाव आङो थ्रु केम्पास प्लेसमेन्ट जयपुर एयारपर्टआव एभिएशन सेफ्टि टेक्निकल एयार साइड टीमजों आङो 1 बोसोर मावदों। बिनि उनाव आङो फरायनायखौ गाराखैमोन। आङो नाजादोंमोन मोनसे सिकिउर जब बा न'नि खाथियाव बा आंनि जे ड्रिम दंमोन टु गेट अ प्लेसमेन्ट इन हाइड्र'कार्बन सेक्टर जेखौ आं फरायबाय थानाय समाव टारगेट खालामदोंमोन। आं मोनसे हाइड्र'कार्बन सेक्टराव फायार सार्भिस टीमजों सार्भ खालामनो थाखाय फर फायार सेफ्टि बेखौ आङो नाजाबाय थादों साख्रि मोननायनि उनावबो। बेनि थाखायनो आं फरायनायखौ गाराखै। आङो 2024 आव अल अभार इन्डिया जे परिखा जादोंमोन फर फायार सार्भिस डिपार्टमेन्ट बा फायार सार्भिस सेक्सन बेयाव सिनियर इन्जिनियारनि जे पस्ट ओंखारदोंमोन बेयाव आङो एग्जामाव मोनसे सिट सिकिउर खालामनानै दा आङो प्रेजेन्टलि फायार इन्जिनियारनि हिसाबै आङो अइल इन्डिया लिमिटेडआव मावगासिनो आरो लोगोसे आङो अइल इन्डिया लिमिटेडआव आङो फार्स्ट फिमेल फायार फाइटार बा फायार इन्जिनियार होनजायो अल अभार इन्डिया अइल इन्डिया लिमिटेडनि आन्दाराव। आरो आङो 2023 आवनो ग्रेजुवेट जानाय। बिनि उनाव मेरला सिख्लाफोरा जाय पारसिउ खालामनो नागिरदोंमोन केरियार अपरचुनिटिसफोरखौ डिसकभार खालामदों मिथिनो फैदों फायार सार्भिस बा बेबायदि मोनसे केरियार अपरचुनिटि थायो होननानै बिसोरो आंनिफ्राय माने गाइडेन्स लानानै बिसोरो आंनि कलेजाव उनाव जइन खालामनाय जादों। आरो दा आङो अइल इन्डिया लिमिटेडआव एज अ फायार इन्जिनियार फार्स्ट फिमेल फायार फाइटार अफ अइल इन्डिया लिमिटेड आं बे हिसाबै दा साख्रि मावनाय जागासिनो। दा इस्युआ बे जादों कि दा रिसेन्ट इयार 2026 आव
सासे सिख्ला शिवांगी सोनवाल होननाय बेयो एनएफएसि नागपुर जायखि होम मिनिस्ट्रिनि आन्डारनि मोनसे प्रिमियार कलेज बेनिफ्राय फायर इन्जिनियारिं डिग्री लानानै फैदों दा फार्स्टआव बे जादों कि होम बे सीएमनि जे अफिसियेल हेन्डल्स बा पर्टल्स दङ बेयाव हेडलाइना ओंखारदोंमोन शिवांगी सोनवाल एज फर्स्ट फायर फाइटर बा फायर इंजिनियर from NFSC Nagpur, qualifying from NFSC Nagpur, belonging from Assam domicile first female firefighter, fire engineer. किंतु बेखौ फर्दर मीडियायाव बेयो कम्युनिकेट जागासिनो बा नेक्स्ट बिनि जे पोस्ट ओंखारदों इभेन मोनसे मिनिस्टार जोंनि आसामनि सासे गिदिर मिनिस्टारनि जे ससियेल मिडिया पोर्टेल दङ अफिसियेल हेन्डल बेयाव बियो पाब्लिसाइज जादों कि बियो आसामनि बा नर्थ इस्टनि बेयाव क्लियरलि मेनसन दङ नर्थ इस्टनि फर्स्ट फिमेल फायर फाइटर होननानै बेखौ आङो रं होननो नागिरो खारन आङो बे प्रेक्टिसाव लास्ट 2023 निफ्रायनो आं बे प्रेक्टिसाव दङ एक बोसोर आङो सेफ्टियाव दंमोन खिन्थु बिनि उनाव आङो शिफ्ट जानानै एज ए फिमेल फायर फाइटर आङो इन्डास्ट्रियाव प्रेक्टिस खालामगासिनो दङ आंना बेनो कि बिनि आवगोलावबो जोङो ओंखारनानै माने इन्डास्ट्रियाव एज ए फिमेल फायर फाइटर जोङो प्रेक्टिसाव दङ मा खारनाव बेबायदि जादों बेखौ होनजायो कि बेनि न'आव जे थांनानै इन्टारभिउ होनाय जादों बेयो इन्टारभिउआव एनएफएसि नागपुर बेखौ मेनसन खालामनाय जादों फार्स्ट फिमेल फायर फाइटर फ्रम एनएफएसि नागपुर क्वालिफाइ खालामनाय होननानै आसामनिफ्राय खिन्थु बेनि जे हेडलाइन्सफ्रा होनाय जादों जेखौखि मानसिफ्रा मेनलि फरायो जेखि पाब्लिसाइज जायो हेडलाइन्स मेनलि बेयाव बिसोरो मेनसन खालामदों कि एनएफएसि नागपुर नङा बिसोरो मेनसन खालामदों फ्रम आसाम आरो अफकर्स अफिसियेल हेन्डल्स मिनिस्टार्सफोरनि बेखौ मास फलोइं थायो बिसोरनि हेन्डल्सआव बेयाव अफिसियेलि ओंखारनाय माने बयबो फरायो बेयो मा खालामगासिनो मोनसे मिसकमिउनिकेसन खालामगासिनो कि आसामनिफ्राय आवगोलाव रावबो फिमेल फायर फाइटर ओंखाराखै होननानै आं आवगोलाव ओंखारग्रोनाय आरो बिनि उनाव आङो मेरला हिन्जावफोरखौ गाइड खालामदों आंनि कलेजनिफ्रायनो बा बेलेग गुबुन कलेजनिफ्रायनो आङो सिनायनाय सानै साथामसो हिन्जाव दङ जाय बेनिफ्राय आवगोलाव ग्रेजुवेट जानाय दङ बिसोर आंनि टाचावबो दङ आरो बिसोर इन्डास्ट्रि प्रेक्टिसाव दिनै फैबाय टाटा बेबायदि जिन्दल स्टिल बेफोरजों मावनाय दङ दा आरो आं दा एट प्रेजेन्ट आंनो निजे 2 बोसोर जाबाय कमप्लिट जाबाय आङो अइल इन्डिया लिमिटेडआव मावगासिनो आरो जोङो बेयाव नट अनलि इन्डास्ट्रियेल फायर बा इमारजेन्सि बा एक्सप्ल'जन हेन्डेल खालामो जोङो लोगोसे जोङो पाब्लिक फायारबो हेन्डेल खालामो फर पाब्लिक सार्भिस जोङो बेयाव मानि लक सोरबानि पाब्लिक एरियायाव माबा हाजार्ड जादों माबा मोनसे अराउन्ड लाइक सेफ्टि हाजार्ड ओंखारदों फायर रिलेटेड बा एक्सप्ल'जन माबा मोनसे बेबायदि केस जादों एग्जाम्पल जोंनि खारसांनि ब्ल'आव जेखि 1 मास सोलिदोंमोन बेयावबो जोङो लागिनानै दंमोन आङो आंनि मेल कलिग जेखि फायर डिपार्टमेन्टआ मोनसे मेल डमिनेन्ट डिपार्टमेन्ट जों फरायनायावबो जेरै जों फरायगासिनोमोन बेयो बिराद प्रिभिलेन्टमोन इट वाज भेरि भिजिबल टु मी बेयो मोनसे मेल डमिनेन्ट डिपार्टमेन्ट बाट जोङो फिमेल जे आंनि कलिग्स दङ बा आं जोङो बेखिनि बोसोराव शोल्डार टु शोल्डार जोंनि मेल कलिग्सफोरजों मेरला फायर इन्सिडेन्ट्स वगैरह प्रेक्टिसाव हेन्डेल खालामबोनाय दङ बेनो आंना स्टेटमेन्टआ कि शिवांगी सोनवाला आसामनि बा नर्थ इस्टनि फर्स्ट फिमेल फायर फाइटर बा फायर इन्जिनियर नङा बिनि आवगोलबो गुबुन हिन्जावफोर ओंखारबोदों आंनो निजे 2023 आव ग्रेजुवेट जाबोदों